Jotono fung kaham cobani tak khukte bukuk songno tini fungo tini kisa video bak hemani karon kha nor baksano khuna baksano ya khuna tini party nino khoroksa borong gonang MLA tin Saronjit Burma ani mungoi kase belai kotor allegation false allegation rekha miya bini kase khwani programo bos hakaje mandai ni YTF president khumulung ni engineer Lemon Robert Deborma bufurujani agifo astobol ni Polestar club buskango ang baboro suwa kefe buja kha bubi bai belai false allegation belai bukha dukhuna khabina ko ron khanawi tan make boba yani belai halap kaham tongmani जों काका काका रिंलायो जेबो बो तामनो नुगुइ तामनों जागै आनम ति साकाबो तो आं बुजि मालिया जाक हाइपनो आं ननि मीडिया थ्रु तै नो मिडियान बिसिं तै आं कइनाय सिन सारनो इन सारनजि दरमा अनरेबल MLA नो नों जानाय एलिगेशन दमानि अबुनि नों एभिडेन्स मा फुनुंनाय कक तो साइसि बिका आं आनि बिरुद्धे आबुनि नों एभिडेन्स एबा प्रूफ आं कइनाय 24 घन्टानि बिसिं फायै मिडियायाव रानांथों जे आं जेसेबां नोंनि बुजांमानि आबो सय कुबुहिनि नोंमा फुनुंनाय हायसि बरंनो हानि एलिगेशन तारदि निन थानि एभिडेन्स दं फुनुदि हायसि आं बो खरकसा शिक्षित जरायनो आं खरकसा एडुकेटेड जराय आनि तिब्रासानि बागै दफानि बागै हिनिसों बबाग्रान लगी sei कांग्रेस आमालनि जिमि महाराष्ट्र कांग्रेस खायफोरनि जिमि आं स्वयं बुंलगरि फायो नों देखो आमो साका NGO खायफोरो लेमन संबर थां तंगै कांग्रेस फुरुनि जिमि जों महाराष्ट्र लगी तंगो पब्लिक नुगो पब्लिक सायमानो नों निजु सायमानो नों बयसन खानाबा नों मेमोरि से कमगै नों बगजा खाना NGO खायफोरबो निन लगी जों तंगो गंमा जागा माइरन बागलायखा जुबा लायखा आबोनि फुटेज गंमा तंगो नों मा बिन नों बगजागै थांखाना जों नरसक सियांगै मानो जों जरायङै मानो फेयाबा तिब्रासानि जबावो जिन बबाग्रान जबावो जों जे मानसाक बोजोते लगिरि माने जों रितंगो फेयाबा नों खरकसा सिनाय नुनाय बरदते गोबां मानिनि जिनि बिरुद्धे जे नों ताबुक दंमानि आं बेले खा दुखु नांगौ आमरंनो के मथार लागेन जाव आंबो रिक्वेस्ट दंनाय आबो खरकसा आमदिके सालायै एरें कक सालाय दंलै तो आबो हामनायनि कुन बुद्धिया जों दा फानामा नि बागै सामखैना हंगे जों थामजाका मा हिमनाय आर आनि एलिगेशन रमानि आं बार साव प्लिज सार नों 24 आवर नि बिसिङाव एभिडेन्स एबा प्रुफ मारनाय हायाका आं बाध्यतामूलक आं मानहानि केसा मा थानाय तामनि माखानि दा आंनि इज्जत दंगो ससाइटियाव आनि इज्जत न नों जेबाबे आबो बिके साका आबुनि नों एभिडेन्स मारनाय आर नों एभिडेन्स रिमि हंगाके आं विदिन 24 आवर आंनि बिरुद्धे मानहानि केस थानाय लिगेलेशन थानाय तामनि माके आं उन्यते तै उन्नै बुनि बुसकांगो आं आनि मान सन्मान आं नष्ट खायमेया आबागै आं बार कयो नों जान बिरुद्धे एलिगेशन रमानि आबो तांतो तेलि फल्स तमुं निन थानाय एभिडेन्स प्रूफ दं हंगे नों किसे रजादि लुकरबो नुकथों हामबाय।